Hello friends, pin konsebaw channel borebai asa kalama gasibo nongtangmona mojangi dongo da finally nongtangmoni rangato habbai da kaisno habakai arbe habipura muya horaw mandengna monakai nongtangmona live proof dinsigen legese mabadi condition ba nongtangmona rangko mondeng eba monakai eba kaise double mondeng nama 19 kisti 20 kisti 18 kisti ma mansiko mondeng bini saw जों गुवारै सावरायगोन बेखायनो नैबे भिडिअखौ नायग्रोजोब आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बर' रावजों लेटेस्ट लाइभ प्रुफ नोंथांमोना PM किसाननि भिडिअ मोनगोन आरो सरकारि लन स्किमनि एबा साख्रिनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा लोगोफोर जों गोबाव खालामला डाइरेक्ट फैबा अफिशियेल वेबसाइटआव एन्ड अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो नोंथांमोना बेबादि पेजखौ मोनगोन नटिसआ बेनो जे 19 किस्तिखौ मैया सोबाय बेनो जाबाय 24 फेब्रुवारि बिहारनिफ्राय बे रांखौ 19 किस्ति सरकारनि मथेब्ला बेखौ सोहरनाय जाबाय आरो दाव एसे लेट जादों नालाय एप्लाइ खालामनाया बेखायनो खायसे 18 किस्ति मोनदों जायनोखि फार्स्टनिफ्राय मोनबाय थादों बिथांमोना दिनैनि दिनाव 18 किस्ति मोनदों स' बिनिफ्राय 19 किस्तिखौथ' मोनदों खायसे बहाबा स्टेटआव मोनदों नाथाय बेनि गेजेरावबो खायसे माने सिगाङाव मोनाखैमोन नालाय नोंथाङा किस्ति 1 निफ्राय एप्लाइ खालामनो हायाखै नालाय सरकारनि मथेबाथ' 19 बार जाबाय रां सोनाया नाथाय नोंथाङा गेजेर समावसो एप्लाइ खालामदों नालाय बेखायनो सोरबा 7 किस्ति मोनदों सोरबा 8 किस्ति मोनदों सोरबा 9 किस्ति मोनदों सोरबा 10 किस्ति मोनदों बाथ्रा जाबाय नोंथाङा 7 निफ्राय एप्लाइ खालामनो मोनबाय नालाय स' नोंनिया बे सिस्टेमा थादों आरो थ' बेखौ जों मिन्थिबाय क्लियार जाबाय दानिया जोङो पर्टेलाव फैनाय लोगो जे राङा दासिमबो खायसे हाबाखै नामा थ' बिनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ सरकारनि मथेबाथ' बेनो नै 19 किस्तिखौ होखाबाय बिथांमोना दा बेखायनो नोंथांमोननिया खामानिया बेनो जे नोंथांमोना जेब्लायबो KYC आ साक्सेस जानांगोन होमबासो जेसेबांनो किस्तिखौ रिलिज खालामगोन सरकारा एसेबांनो नोंथाङा मोनबाय थागोन आरो अके थ' बेखौ जों क्लियार खालामबाय दा बे किस्तिखौ नोंथांमोना मोननोनो नोंथांमोननि खामानि जाबाय मोनथाम रोखोमनि खामानि दङ बेनो जाबाय KYC नोंथांमोननि KYC साक्सेस खालामनाय बेनिफ्राय आधार कार्ड नोंथांमोना बाव पर्टेलाव लिंक खालामनाय बेनिफ्राय नोंनि आधार कार्डजों बेंकजों लिंक खालामनाय प्लास नोंथांमोननि जेरै हमना ला लेन्ड सिडिं माने मेनआ जाबाय लेन्ड सिडिं दा बे बाथ्रा जाबाय लेन्ड सिडिंआ जाहैबाय जे नोंथाङा आबादारि मार होननानै जेराव खेथि मावो आबाद मावो बिनि फोरमान बिलाइ होनांगौ नालाय बेनो जाबाय जेरै डाक नाम्बार पाट्टा नाम्बारखौ नोंथांमोना बेखौ होनांगौ दा बेखौ होनोबा नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव होनो हायो आरो KYC होनोबा नोंथांमोना गावनो बेयाव क्लिक खालामनो हागोन आरो नोङो रोङाब्ला KYC खौ नोंथाङा आदार KYC खौहाय CSC सेन्टाराव होनो हायो नाथाय एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थाङोबा लेन्ड सिडिंखौहाय आपडेट खालामनो हायो दा बेखौ नायनोबा नोंथांमोना नैबे स्टेटासा बेयाव खनसे क्लिक खालामबानो जोङो नायनो हायो बेखायनो जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो नोंनि ID नाम्बार थायोना बे ID नाम्बारखौ नोंनि ID नाम्बारखौ बाव होनानै केपचा क'डखौ बाव होनानै सेन्ड OTP होबानो नोंनाव OTP फैगोन जुदि नोङो ID खौनो गैलाबा खोन्थागासिनो दंखायो नैबाव नोंथांमोना क्लिक खालामनानै गावनि मबाइल नाम्बारखौ होबानो नोंथांमोना ID खौ मोनफिनगोन आरो दा बेनि स्टेटास गासैबो अके दङ नै स' बे मोनथामा आं बुंनाय बादि बे मोनथामा गासैबो नोंथांमोना राइट सिन थाबानो नोंथाङा माने जेसेबांनो रां सोगोन एसेबांनो नोङो मोनलांबाय थागोन आरो दा बेनिफ्राय नैबावहाय लेटेस्ट इनस्टलमेन्टआ बेयाव ब्लेंक जाखादों मानो होनोबा टाइमा माने लायो स' बे टाइम लायो बाव फैनो ओंखायनो बे ब्लेंक जादों नोंथांमोना बेखौ नायनानै फैसा हाबाखै साननाङा जास्ट एकाउन्टआव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव स' दायो रां हाबनाया मैया मोनासिम हाबदों आरो दाबो हाबबाय थादों जेरैहाय हमना ला नै नोंथांमोना 11 PM मोनदों एबा मोनानि गोबां मोनायावबो हाबदों लोगोसे बेलासियावबो हाबदों गोबां रोखोमनि नोंथांमोना कमेन्ट्सखौ नायबानो जाबाय लाइभ प्रुफ हिसाबै आं खोन्थाखादोंमोन जे सेम टाइमाव राङा हाबनाय नङा होननानै मानो होनोबा जोंनि भारत हादराव कौटि बेनिफिसारि दङ खालि आसाम स्टेटल' नङा गासैबो माने रायजो एबा जिल्लायावनो दङ बेनिफिसारिया बेखायनो टाइम लाखायो आरो दा दिनैबो हाबगोन जायफ्रा मोनाखै टेनसन दाजा दिनैबो हाबगोन आरो मोनथाराबा नोंथांमोना 20 किस्तिनि थाखाय KYC खौ होना लाथारनांगोन आरो KYC आ गासैबो साक्सेस जाबासो एप्रुभ जाबासो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन आरो जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोना एक्सेप्टखा जेबो टेनसन गैया दा बेनो जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामनो दाबाव आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो दाबाव